खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जों दायो न'आव दंफैयो ओमफ्राय दिनै जाहैबाय बुधबार आरो दिनै जोंनि बेबिफोरनि फार्स्ट भेक्सिनेसन आरोना खनसेयावनो थब्रै लानांगोन सिबायफ्रा माने जोंना बार्थ भेक्सिनखौबो मोनाखैमोन नालाय लिरथाया खमखाय दायो जानायखाय जोङो होनो थांगासिनो दङ आरोना जोङो गभर्नमेन्ट हस्पिटालावनो होगोन खैराबारियावहाय होनो नागिरबाय जों दायो ओमफ्राय थांगासिनो दङ आरो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो भिडिअखौ खेबनाय जाबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बेयो जाहैबाय जोंनि खैराबारि कलेज होनजायो जोङो बैथिं आरोना मेडिकेला ओमफ्राय बेयो जाहैबाय मन्दिर हनुमान मन्दिर ओरैजाय राजा राइटआव सफैबायानो बांद्राय गोबाव नङा 4 मिनिट्स लाबाय लासै सालायबोदों आरो साहित्य सभानि अफिस बे मादियावनि मानि थ' सोखानो हायोदां माथो गारिखौ सोयो सोदो बिराद गोबावनि उनाव फैबाय दिनैसो नै बेहाय बिराद गिनाय मोनदों आङो गथ'फोरा गाबगोनखौ itu mainannya? mainannya lo tahu. Getau. Siapa nih जोंनिया मोजां getau. Ini kayak bisa makan. Ini kayak heta lagi sih. Itu babu. Main suara. Oh, mainan deh. Koro-koro gaya kamu. Kilo 6ख 나까부르래 편에 참니기 나 가바디가 마데 Angkat di lihat deh. কষ্ট পায় প্রবেশে Mainan. Mama kabadi. Ditima. Chona leki de kabadi. Chona. Tolot dhor. Chona leki. Ditima. Chona. Mama Chona. Chona. Boria. Jabai Chona. Mama. Kecil. Itu khoi bona lagi. Aku ifale tadim aku Jabai Chona. Kecil. Gaba. Leki. Mama. Chona. Leki. Tambah Chona. Oh, itu balale. Chona leki. Ayo Chona manci. ayo Mama kabadi kaba.
너 더래 볼래. Moino do. Ai, tadi sagaba. Abai, sana sana haba haba. Abai abai sana. Ayo ayo sana. Gaba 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 gaba. Abai abai abai. Alhamdulillah. Abai abai. Deh. Deh. Korang nak si ikan pun malu ni. Mama gaba deh. Ayo sana. Gaba gaba gaba. Look ayo ayo sana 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 ayo ayo. Haba haba. Ayo sana. Gaba mama. Sana sana haba haba sana sana. Ayo ayo ayo. Hamba hamba. Hamba sana hamba hamba hamba. Hamba hamba hamba. Hamba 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 sana hamba. Hamba hamba. Ayo ayo. Male abai mana? Abai mana male? Hamba hamba. Ay ay look it. Come see. Abai abai. Sana sana. Kekang biji koji gabai gotopra. 그래. Na? Kapkagan? Say na. Kay Winchow. Terlihat. Di beriba mendeng angge. Laya menang ba ma men. Kintu sasingo ba menang bai. Thosiko. Dayo राजाजों ओमफ्राय बाबुजों हमिय'नि मोनसे मुलि लायनो थांदों आरोना बेयाव फुनना होनांगौनो दा बेयाव फुनबा बिसोर आराम मोनगोन आरो ओमफ्राय मुलिबो होखाबाय लोमजाबा जाहोनो नै सफैबायबो बिसोरो थांसै जोङो न'आव Cona deh. 딱 집나나 보네. 집집. Gabdeng, sasia bangsin gabdeng. Sia sasia. सफैबाय जोङो न'आव दायो बिसोरनो मोनसे फुननाय होदों आरोना हमिय'नि जेराव जेराव थुदोंमोन मोजां मोनोनो आरो बेखौ होयोबा ओमफ्राय दा नायनोसै मोनाफ्राव मा जायो फार्स्टथिंजाय होनाया आगदाना आगसिथिंजाय होनाया नों ओरैजाय लादोंना आगसिथिंजायना लोमजायोनो आरो सायोबोनो ना सायोबो आरोना नायनोसै लोमजाबाथ' मोजाङानो लोमजाबासो सानै दिगदार जाथारगोन आरो अन्थाव बाथावनो गंब्रै लानांदों आखाइ फारनै आथिं थोंनै दायो नै सिरि दङ आरोना सानैबो सोरबायदि आंनिखौ बाय लादोनो खामलाय बिबैनिसो लाबाय नामा Baik sana deh. बेलाय बे बैसासोलाय Macam nasi. बे जाहैबाय आमाइ नोंसिनि फैसाखौ होबानो जाबाय बेनि पकेटनिफ्राय देरबा बे फिसानिया लोमजाबाय दा नै आइजों आंजों बिदि बानानै लागासिनो दङ आरोना सना गाबा थ' पेरासिटामल हरखादों बेखौ सासेनो दौबाय ओमफ्राय सासेनो दौथ'वाखै आरोना सना गाबा पापाया आलारि बाथि सावगासिनो दङ नै आं गोरगासिनो दहाय बुट जादोंमोन नालाय ओमफ्राय हाजबेन्डजों फंबायजों ओंखाम ओंख्रि संगासिनो दिनैनि कुक मा संगासिनो जाहैबाय स्टाइला जाहैबाय मैगंनि सेनखौ हाबोजोबनाय बेदराव आच्छा मा बेदर अमा बेदर अके अमा बेदराव माने बान्दा फुलकबिनि गेसखौ मोनजोबबाय अके ओरैबायदि स्टाइलाव संदां बेखौ होनना बुङो जुम स्टाइल मा स्टाइल बानायखानाय ब्राब्राना दे थाब बानायना हावजोबावबायसो मामा औ दं
ओमफ्राय मैयाथ' मोनायावहाय दसे लोमजाबाय ओमफ्राय जोङो पेरासिटामल होखादोंमोन नालाय पेरासिटामलखौ जाहोबाय सानैनोबो बेनि उनाव सानैबो फुरा गोलोमबाय आरोना गोलोमनानैहाय मोजां जाबाय बिदिनो बांद्राय सायाखैबो जानो हागौ बिसिना मानो होनबा बांद्राय बिदि गाबाखिसै दसे गाबदोंमोन आरोना बेबो उखिनानै गाबदोंमोन ओमफ्राय दिनैबो एसे लोमजालायबाय ओमफ्राय मुलि दौनानै होनायखाय दा एसे मोजां मोनलायबाय आरोना थ' बेनोसै बांद्राय जेबो लोमजायाबानो जाबाय आरोना गथ' सानैया आरो नेक्स्टआवबोथ' बिदिनो बिजि थुलांबाय थासिगोन मुलांबाय थासिगोन आरोना दुखुथ' मोनदों जोङो गंब्रै गाहाम लानांबाय नालाय उन्दै आरो उफायबो गैया जोनोमावबो मोनाखिसै नालाय बिसोरो खम वेटनि थाखाय दा जानायखाय होबाय नालाय थ' बेनोसैमोन आरोना बिसोरनि फार्स्ट भेक्सिननि भिडिअ'आवहाय औ एक्सुवेलि आं दाबो न'आवनो दङ थांगोन आं साननैसो उनावहाय हासबेन्डआ थांबाय दिनैहाय ओंखायनो नै फंबायजों आंजोंनो माने बेबिखौ बामगासिनो दा आइया दसे खामानि मावदों आइया चान्सखौनो मोना आरोना रेस्ट लानो थाखाय ओंखायनो दा दसे रेस्ट लानो होदों ओमफ्राय बेनोमोन आरो भिडिअ'आ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आं नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय